Halo लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायहरबाय मागो दमासिनि साफ्रोमखौबो आं चेनेलनिफ्राय बरायहरबाय दायो आङो गामिनि गोथार बाथौ थानसालियावहाय जोंना सेथि हाबाफारि दं दायो सेथि हाबाफारिया जोंना फिरफिला बिरहोनाय हाबाफारि ओमफ्राय दायो माने फिरफिला बिरहोनो रेडि जागासिनो दङ नोंथांमोननो एसे देखायलांसै गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय थ' लोगोफोर दायो जोंना सेथि हाबाफारि बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरहोखांबाय बेनिफ्राय नैबेनो जोंना गोथार बाथौ थानसालिया नैबे जाहैबाय जोंनि गामिनि गोथार बाथौ थानसालिया ओमफ्राय बिनि उनावहाय दंबावो जोंना गोथैसि बावनाय आरोना मुंख्लंफोरनो फिथा बावनाय बेनिफ्राय आरो आलारि बाथि फोजोंनाय थ' लोगोफोर दायो जोंना नैथि हाबाफारि गोथैसि बावनाय नै बिथिंजायनो माने जोंना गोथैसि बावग्राया नोंथांमोननो एसे देखायनोसै बे गोथैसि बावग्रा जायगाखौबो नैबेनो आरोना बेनो जोंना गोथैसि बावग्रा जायगाया दा जोंना गोथारै आफाया दायो आलारि बाथि फोजोंगासिनो दङ बियो जोंना नैथि हाबाफारि बेनिफ्राय जोंनिया दायो दसे उनावनो आर'जनि हाबाफारिया जासिगोन आरोना नायलांबाय थाब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला मोनसे लाइक हो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दै लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांबाय थानि रायजो राजा नोंथांमोन दायो गोथैसिखौ बावखांबाय ओमफ्राय दा माने बाथौ थानसालि सिङावहाय आलाप आर'ज लासिगोन ओमफ्राय दा माने आलाप आर'जनि उनावहाय बाथौ आर'ज लागोन आरोना ओमफ्राय दा रायजोफोर नोंथांमोननो एसे देखायनोसै दा माने आलाप आर'ज जागासिनो दङ नै सिङावहाय एसे नायनो हागोन
生一个他。
थ' लोगोफोर दायो आर'जखौ गाबखांबाय आर'जखौ खनखांबाय ओमफ्राय दा माने खुलुमनोसै आफा इसोर बोराइ बाथौनाव एसे आर'ज गाबसै आरोना ओमफ्राय दायो नै जोंहा जोंनि नैबे गोथार बाथौ थानसालिनि बारग' आफादगिरि दानि बोसोनगिरि आरोना ओमफ्राय आदा रमेन बर'आबो दायो इसोरनाव आर'ज गाबसिगोन दायो नैयावहाय जोंनि गोथार बाथौ थानसालिनि नैबेनो जाहैबाय जोंना सिजौआ दा माने आदाया खुलुमगासिनो दङ बेनिफ्राय नै बिथिंजाय माने आर'जआ सोलिगासिनो दं आरोना ओमफ्राय माने दोंसे दंबावो बेनिफ्राय आङो नोंथांमोननि सिगाङाव आर'जखौ गासिखौबो होजोबनाय जादिया मानो होनोब्ला गासिखौबो होजोबोब्ला बिराद गोलाव जागोन भिडिअ'आ जोंनाथ' दोंसे आर'जआ 11 मिनिट 12 मिनिट बिदि जायो बेनिखायनो माने आङो गासिखौबो होजोबनाय जादिया माने 12 मिनिट 13 मिनिट बिदि जायो जोंना दोंसे आर'जआ होमबा दोंबा आर'ज बेनिफ्राय गासिखौबो फिथा सौराइ बावनाय थिनायखौ होजोबनांगौ बिराद गोलाव जागोन भिडिअ'आ बेनिखायनो माने आङो सर्ट होनाय जाबाय आरोना ओमफ्राय दायो आर'जखौ दोंसे खनबावगोन दोंबा लादों आर'जआ दा ओरै खुलुमनाय हाबाफारि सोलिगासिनो दं दायो आंबो एसे इसोरनाव आर'ज गाबनोसै बोर बिना लानोसै आंनि साननाय हनायफ्राबो एसे जाफुंसारनायनि लोगोफोर दायो बरियानो खुलुमनानै लाबाय गोथांखौ खुलुमबाय बेनिफ्राय दायो रायसननाय हाबाफारि सोलिगासिनो दङ बेनो माने जोबथा रायसननाय आरोना दा बेवहाय मा फिथा सफैदों नोंथांमोननो एसे देखायनो र' दावरावथारनो मा फिथा दङ बेवहाय मा फिथा मोनफैनानै दं दायो मा फिथा दं थावनि फिथा बुट फिथा सेलायलायदोंलै जानो नै नोंना गैया माथो फिथा सेलायलायदों जानो नै फिथाया नै इयावसो दङ नै थावनि फिथा नै बेखौबो दोन नै बिनिखौबो फिथा एन्थाब थ' लोगोफोर बिदिनो जोंनि दिनैनि मागो दमासिनि मागो फोरबोनि आर'ज गाबनाय हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर आरो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोननि मोनसे लाइक मोनगोन होननानै आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै बिदिब्ला लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि